खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय सानसेनि माखासे गोनां खौरांफोरखौ नोंथांमोना अन्नानै खौरांखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दिनैनिफ्राय 16थि आसाम आयेन आफादनि गिबि जथुम्माया जागायगोन। दिनै फुंनि 9:30 रिंगानिफ्राय जागायगोन आसाम एसेम्बलि जथुम्माया। मख'नो गोनांदि चन्द्रमहन पाटवारी बिथांनि मासि सामलायनायाव खुंफुंजागोन बे बोसोरनि गिबि खेबनि एसेम्बलि जथुम्माया। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मासिनि थाखाय NDA-निफ्राय मन्थ्रि चरण बर' बिथांजों लोगोसे मन्थ्रि अतुल बरा बिथाङा रन्जित कुमार दासनि थाखाय नमिनेशन पेपारखौ साबमिट खालामबाय। भारत हादोराव खांखमा एम्फौनि मुङै गोदान राजखान्थि हान्जानि जोनोम जादों। हादोराव खांखमा एम्फौखौ लानानै क'क्रोच जनता पार्टी मुंनि गोदान राजखान्थि दोलोनि जोनोम जाय पार्टीखौ अभिजित दिपके मुंनि सासे सेंग्राया जागायजेनदोंमोन। सानथामनि गेजेरावनो 5 मिलियन फलोवार मोननो हादों क'क्रोच जनता पार्टीया। मख'नो गोनांदि भारतनि CGI सूर्यकान्त बिथाङा भारतनि साख्रि गैजायै लाइमोनफोरखौ क'क्रोच होनना बिबुंथि होनायनि उनावनो जेनजिनि गोदान सोमावसारनाय महर मोननो हादों। आसाम सोरखारा पेन्सन प्रसेसिंआव गोबाव जायोब्ला बेनि थाखाय जुरिमाना राहा लाबोदों जाय बिबानगिरिफोरनि गेजेराव बिबान लानायखौ गोख्रों खालामो आरो आजिरा मोननाय मावफारियाफोरा बिसोरनि मुलाम्फाखौ समावनो रोखा मोननो हायो। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया मरिगाव जिल्लानि आंहतगुरियाव थानाय रिजार्भ सोरखारि हा आरो ओनसोलनि प्रजेक्टफोरनि सायाव नायबिजिरहैदों। मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा राजथावनि साखाथियाव थानाय जागिरद बियाबनि सिङाव थानाय बरियाव गोबां सोरखारि फसंथानफोर थिसननो थाखाय थि खालामनाय गासै 331 बिगा सोरखारि हाखौ नायगिदिंहैनायनि अनगायैबो सिपिरि दुर्लादुबि गामिनि 1067 बिगानिख्रुइ बांसिन हायाव थाखानाय मेगा इन्डास्ट्रियेल पार्क थावनियाव सौहैनानै प्रजेक्टफोरनि खामानिफोरखौ नायगिदिंदों। रमनि जारिमिनारि हायाव भारत इटालीनि लोगोआ आरोबाव गोख्रों जाफिनदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा आरो इटालीनि गाहाय मन्थ्रि जर्जिया मेल बिथांनि लोगो हमलायनाया फिन फोथायनाय हेफाजाब होलायनाय आरो कूटनीतिक सोमोन्दोनि गोदान थांखिखौ रोखा खालामदों। अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आसुआ फोरमायथिदों बिथांमोना 22 मेनिफ्राय गोनांथार मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै रायजोनाङै धरना सोमावसारनाय जागायगोन जायनि थाखाय बिथांमोना फोरमायथिदों बेसेन बांनाया आसामनि रायजो राजाफोरखौ गोबां जेंनायाव खोख्लैदों होननानै। आसुनि आफादगिरि उत्पल शर्मा बिथाङा बुधबारखालि फोरमायथिदों फरायसा आफादा गोनांथार मुवा बेसादनि बेसेन दावख्लायहोनो दाबि दैखांनानै हेंथा रेलि खालामगोन होननानै। गुवाहाटीयाव थानाय कामाख्या मन्दिराव बोसोरारि अम्बुबाची मेलानि थाखाय थियारिफोरा जागायदों जाय सा-सानजा भारतनि बयनिख्रुइ देरसिन धोरोमारि जथुम्माफोरनि गेजेराव मोनसे आरो हाबाफारिनि थाखाय 1 दानल' आद्रा दङ। मन्दिरनि दलय हारिनि सोद्रोमाफोरनि बादिब्ला सानब्रैनाङै सोलिनाय बे फोरबोआ फैगौ 22 जुननि हराव जागायगोन जाय आसामनि आसार दाननि 7 खालारजों गोरोबो आरो 26 जुननि सान हाबनायजों थुंगेगोन। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुधबारखालि सनापुरनि कमरकुसियाव थानाय जुबिन क्षेत्रआव दावबायदों आरो थावनियाव सोलिबाय थानाय जौगाथाय हाबाफारिफोरखौ नायबिजिरदों। मख'नो गोनांदि बे प्रजेक्टखौ आसामनि देंखोगिरि जुबिन गार्ग बिथांनि देंखो सम्पद आरो आसामनि हारिमुआरि सिनायथियाव बिथांनि बिहोमाखौ मान होनानै बानायनाय जादों। आसाम सोरखारा रायजो राजानि खरसाखौ गोख्रों खालामनो रांखान्थियारि साबसिन खालामनो आरो आरजिनाय बेसेनखौ बांहोनो थांखि लानानै गोबां रां सामलायनाय नेमखान्थिफोरखौ फोसावदों जायजों आथिखालनि रांखान्थियारि बोसोराव थावनि खरसाखौ 20% खमायनो थांखि लादों।